आङो दायो टाउनाव थांनो ओंखारदों आरो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। ओमफ्राय नै आं बिदि देलायबाय आरो लंपेन्ट गानबाय, जुथा गानबाय, ओमफ्राय आं देलायखांबायमोन दानाबो काजलखौबो हाना होबाय। माला हाजागोन बेयाव धेकियाजुलि टाउनाव अखा बिराद हादोंमोन, ओमफ्राय दासो हागाबाय। दायो थांनोसै। दै गोजा अखा हागानानै फैनो मोनबाय दासो न'निफ्राय। दायो आं लामाया गाज्रिखाय थाबायदों आरो दा बैयाव गाखोनोसै। नै लामानि अबस्था, जों गामिनि लामानि अबस्था खाराब। बेखौ दैमालु सेन्टार होननानै बुङो। ओमफ्राय दैमालु स्कुल, एमइ, एलपि, हाइ स्कुलबो दं आरो बेयावनो, बे सेन्टार खाथियावनो। ओमफ्राय बे सेन्टारा जोंनि न'नि खाथि जाखायो आरो। बेनिफ्रायहाय जोब्बाय साहा बागाना। ओमफ्राय बै नुहुरनाय स्कुलाव आं फरायोमोन, गरमारा स्कुल होननानै बुङो। एमइ आरो हाइ स्कुलखौ बेयावनो फरायदोंमोन आं। बेयो गथ'फोर गेलेग्रा पार्क बानायगासिनो दं, गोदानसो जाथ'वाखै, जाहांबाय। फानबारि होनो आरो बे गामिखौहाय। जोङो टाउन मोनखानोसैबो।
लुकुनायक अमिय कुमार दास कलेज लोगोफोर बिराद मोजां बे कलेजआ बेयावनो फरायदोंमोन आंबो मानसियानो खालि खालिथार माथो हा मा होनदों ए